Long live, long live. APB long live. Long live, long live. Dr. Anjali Demari long live. Long live, long APB. order, APB na vote, huh? order, order, APB na vote, huh? order, order. Dr. Anjali Demari long live. Long live, long live. Dr. Anjali Demari. दिनै जोंनि निसिमा 16 नं निसिमा समस्तिनि APB राजनितिक हान्जाया जोङो दिनैहाय फैबाय थानाय बिटिआर जेनाखि इलेक्सन बिटिसि इलेक्सनखौ अबजार्भ खालामनानै बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनैहाय APB राजनितिक हान्जाया दिनै बाइक रेलि लानाय जादों। बे बाइक रेलिनि गेजेरजों जों बेखौनो फोसावनो सानदों जे फैबाय थानाय जोंनि बिटिसि एबा बिटिआर जेनाखि इलेक्सन बे इलेक्सनाव जोंनि राजनितिक हान्जाया जोङो बाहागो लागोन आरो बेयाव जोंहा मोनसे आसा दङ मोनसे फोथायनाय दङ जोंनि राजनितिक हान्जाया 100% जोङो देरहागोन आरो बे असिलाखौ लानानैनो जोङो दिनैहाय APB राजनितिक हान्जाया जोङो दिनैहाय बाइक रेलि लानाय जादों। आं बेखिनिखौनो फोसावनाय जाबाय। दा जोङो बे बाइक रेलिखौ गासै खैलामैलानिफ्राय जागायनानै जोङो ओरै सेसा बाजार मालिबिथा बिटिनि साब बाजार बेजों जोङो फैनानै ओरै आमथिखा गासै जोङो थुलुंसि जरानिफ्राय लानानै खुंख्राजरा बिसिडिसिम जोङो बे बाइक रेलिखौ लानाय जादों। एसे हल निसिमाखौनो जों लानाय जादों बाइक रेलिखौ। जों नुनो मोनदों बिटिएफआ सान बिजाथि गिबि खेबनि फोसावबाय बेबायदिनो मैयाबो इउपिपिएल राजखान्थिया सान बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावबाय एपिबिआ माब्लासिम बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावबाय? जों मस्ट प्रबेबलि एक्सपेक्ट खालामदों मथा मथि 27 थारिखनि गेजेराव जों फोसावनायनि थाखाय।